आदसा मिथिंगा सालथे बे दैलाङालाय मानो गले गले फैफ्लेबाय थायोब्रा। ओरैनोबाथाय आङो बे हाब्राव जोबोर हालौनो बाखायो। मानो बेबायदि दैलां बहरा बेबायदि जाबाय थायो। बेबायदि गायनाय फुनाय बोथोरा मालानि दिनाव जोबनानै थांगोनब्रा मिथिंगा सालथे। आङो जोबोद हालौनोनो बानाय मोनोलै मिथिंगा सालथे। आंबोथ' बिदिनो जादोंलै सालथे लावदों। बे मिथि फाग्लिखौ लानानै माबा हाब्रुबारियाव खदाल जावनाय माबा खोथिया फुनाय बेफोरबायदि खामानिखौ जोबोद बाथारो नैबे मिथिंगाया। बे फाग्लिखौ लानानै माबा दैलांबो मिथिया माबा हाब्रुबारिबो मिथिया बेबायदियावसो खामानि मावनांग्रा जाबायलै आङो सालथे लावदुम। बेहाय फाग्लाफोर नोंसिनाबाथाय डाइलगानो बांद्राय जाथारबाय। दे आलिखौ एसे थाब थाब खोनानै होदो मिथिंगा फाग्ला। आरो नोंबो लावदुम सना एसे गोख्रैनो थाब थाब हालौना होदो। दा जों बाराबा गायगारनायसो नङाहाय लावदुम सना एसे थाब थाब हालौनानै होदो। बेहाय मिथिंगा लरग' बेबायदि सेंग्रानि सम बायदि मोनदों नामा नोङो? नों आंखौ हाबा लाबाय नालाय बेबायदि हाब्रु दैब्रबाबो नोंलाय आंखौ मावनानै जाहोखानांसिगोन दा मिथिंगा लरग'। दे थाब थाब आलिखौ खोनाल' होदो नोङो मिथिंगा। आदसा सालथे लावदुम बे मिथिखौ हाबा लाफ्लांनानै जोबोद जालायावसो गोलैनाय बायदि मोनबायलै आङो। साला मा घन्टानि हाबा जाफ्लांखो आंबो साला गरमा गरमि साला दारमासथिनि बुजिस्लाबनो रोङियाव हाबा लाफ्लांनानै माबा थुंगा थुंगा दुब्लि बारियाव फैनांनाय माबा खदाल जावनांनाय बेबायदिसो खालामबायलै बे मिथि फाग्लिया आंखौ। आंनाबो बेबायदिनो घटना जादोंलै सालथे मिथिंगा। मा घन्टानि बे गेमस्रिया साला आंखौ मायाव मा नायनानै आंनाव खारसनफैनांगौ जाखो। आं लाथ'वा होनदोंमोन बे फाग्लिया मानिथारालै जोबोर जुर जुरसिरि हाबा लामारथारनांबाय आङो।